दिनैनि दिनावनो आङो हिन्जाव गोदान जादोंमोन दिनैनि दिनावनो आंनि बोराइजों आंजोंहाय जोङो मोनसे बन्धनाव खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग इउटिउब नोंथांमोनखौ फिन खेबसे बरलायबाय सोरबा मा जेव जेव भगबान महर लानो सोनाफोर दामुगै बेनिफ्राय नोंसोर साननो हागौ बे भिडिअखौ नायफ्लाङोबा आरोना मा फांफुं भिडिअ बानायदों होननानै बाट बे आंनि थाखाय फांफुं भिडिअ नङा सोनाफोर आं नोंसोरजों आंनि फिलिंसखौ शेयार खालामनो होननानैसो माने आङो बे भिडिअखौ बानायबाय आरोना माने आं दिनै सानसे माने आंना माने खर'आ बारा मोजां नङा माने गोसोआबो मोजां मोनथाराखै आरोना आङो ओरैनोबाथ' दिनैनि दिना जोंनि थाखाय बिराद फुर्तिनि दिनमोन मानो होनोबा दिनहै जोंनि हाबाया 10 बोसोर कमप्लिट जाबाय आरोना दिनै 10 बोसोर फुरा जाबाय जोंनि हाबाया दिनैनि दिनावनो आङो खाफालाव बे सिन्दुरखौ मोनदोंमोन आरोना सोनाफोर स' बिराद फुर्तिनि दिनमोन खिन्थु मा खालामनो मिथिखासिगोन बयबो फौजिनि न'खर फौजिनि संसार फौजिनि बिसिनि संसार माबायदि जायो आरोना माने नांगौ समाव मोननो थाङा फेस्टिभेलफोरखौ बाद हो जायखिजाया समावनो जों मोननो थाङा जों सुटिया माला मोनो बे हिसाबैसो जोङो रंजानांगौ जायो ओमफ्रायथ' जेनेबा 10 बोसोर कमप्लिट जानायावबो नों सुटि मोनासै अलग दिनाव सुटि मोनोबा बेनि मजाखौ जों बै समाव लाहैनो हाया जायो आरोना सोनाफोर स' जोङो दिनफोरखौ दुखु गोसोफोरखौ जोङो दरसेयैनो बारहोनांगौ जायो कन्ट्रल खालामनानै सोलिफिननांगौ जायो स' आंना दिनै अबस्थाया बिराद गाज्रि आरोना सोनाफोर आङो माने आंना फिसाया बुंदोंमोन आरोना केक लाबोनानै हाफैबानो जाबाय नोङो होनना बुंदोंमोन माने जोङो ओरैनो हाबाय थाया माने जों लोगोखौनो मोनखाया 10 बोसोर जानाय 9 बोसोर जा 8 बोसोर जा बे समाव जोंना सुटि फैनाय जाया बुहुत खम जायो आरोना ओमफ्राय जोङो सानदोंमोन आरो 10 बोसोरावहाय जोङो केकखौ आराम लाबोनानै गोसोखांथि हिसाबै जोङो हागोन होननानै आरोना स' माने सुखु दुखु फिसा फिसौ दावराव दावसि नांलाय खमलाय अनलायलायनायनि गेजेरजों दिनै जोंनि हाबाया 10 बोसोर कमप्लिट जाबाय आरोना सोनाफोर ओमफ्राय इसोरनाव आरज गाबो जाहाथे जों आरो जुग माने संसारखौ जों मोनजालाङो जोंनि आरो जुग जों संसारखौ माने थावरि होनो हायो माने बिनि थाखाय आं भगबाना आरज गाबबाय आरोना सोनाफोर बाट साखाथियाव आंना बोराया गैया जोंना बे बोसोरावथ' सुटियानो गैखाला नालाय सोनाफोर मा खालामनो उफाय गैया स' गोसोखौ दुरबल खालामामो आङो बे भिडिअखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै आङो दानिसो आङो मोनायावसो जाखां लोंखांसो माने रायलायदोंमोन नालाय बोराइजोंहाय ओमफ्राय होनफिनबावबाय आरोना केकलाय मानोथो हाफैयाखिसै आंबो होन्दोंमोन नालाय आं हाफैनो हागौ र' हारसिङैबाबो होन्दोंमोन नालाय स' केक लायनानै हाफैयाखिसै मानोथो नोङो होननायाव आङो माने जों इमसनेल ममेन्ट जाबाय आरोना सानैजों दसे सम ओमफ्राय रायलायखांनानै आङो सानबाय भिडिअखौनो आं एसे खालामनोसै लोगोफोरजोंबो आङो शेयार खालामनोसै दिनै जोंनि थाखाय मा दिन जेनेबा जों मा अबस्था जायो बेखौ लोगोफोरजोंबो शेयार खालामनोसै होननानै आङो बे भिडिअखौ दानि मोनायावसो आं बानायब्रबबाय आरोना ओंखाम जाखां आरिखांहाय ओमफ्राय सनाफोर नोंसोर फांफुं भिडिअ बानायनो साननो नाङा गाज्रि मोननो नाङा सोरबा फौजिनि हिन्जाव नायफ्लांदोंबाथ' बे मिन्थिखासिगोन आरो बे फिलिंसखौ बियो मिन्थिखासिगोन आरोना बुंनो थाङोबा सनाफोर बे एनिभार्सारि बा जायखिजाया हाबानि सालगिरा मानायनाया इम्परटेन्ट नङा मानायनो हाग्राफ्रासो मानायबाय मानायथावफ्रासो मानायबाय खिन्थु मानायिफोर बुहुत दङ जायफोरा पात्तायानो गैया माला मा बोसोर थांखो खय बोसोर जालांखो बेबायदि आरोना सोनाफोर बाट माखासे ममेन्टफोर थायो आरोना माने गोसोखांनाय फैयो जोङो प्लेनिं बानायदोंमोन जे 10 बोसोराव जोङो सानैजों सेलेब्रेट खालामगोन जों मोजाङै मोजां संसारखौ 10 बोसोराव आगान होबाय जोंनि हाबाया होननानै आरोना सोनाफोर ओमफ्राय माथो खालामनो दा खाथियाव गैयाबा सुटिबो गैलाबा जोंना माने बुहुत बेबायदिनो आरोना फिलिंसखौ दाबायनानै जोङो माने संसारखौ आवगायलांनांगौ जायो सनाफोर उफाय गैया दानि बावैसो जोङो सानैजों भिडिअ कलिं रायलायबाय आरोना ओमफ्राय स' गोबां खोथा रायलायबाय जोङो माने बे दिनाव जिदिना हाबामोन ओमफ्राय आंनि बोराया गावनि हाबायावनो माने जोंनि हाबायाव बिराद मोसादों आरोना बियो आंखौ माने बिसिनि गामियावहाय ओरैबायदि दङ माने बिराद गोलावनिफ्रायनो बेम पार्टिजों बरायो आरोना ओमफ्राय थाबायनानै बरायगोन आरोना माने ओमफ्राय गारिफोरखौ दोनथ'नानै थाबायनानै बरायगोन ओमफ्राय जाय लामानिफ्राय बरायो बे लामानिफ्रायनो बियो आंखौ मोसा बरायदों आरोना आंनि हासबेन्डआ ओमफ्राय बेफोरखौबो जोङो रायज्लायस्रांबाय सानैजोंहाय माने गोसोखांनानै बिराद रायज्लायबाय आरोना जोङो ओमफ्राय बिथाङाथ' खाथियावबो गैबावासो ओमफ्राय मा होनो साउथाव बियो डिउटियाव हैदोंमोन ना इलेक्सन डिउटि फैबायमोन बिहाराव फैबायमोन बेनिफ्राय आरो दा थांफिनबाय सिक्किमाव गेंटकआवसो थांबाय दहाय फुङावसो सौहैदों जिदिना सालगिरा इदिना आरो आंनिफ्राय गोजानसिनावसो थांगासिनो दं आरोना माथो खालामनो आरोना सनाफोर उफाय गैया ओमफ्राय बिथाङा आंखौ मानोथो केक लाबोनानै हाफैयासै होनदोंबाबो आङो माने गोसोआनो आंना मानियासै आरोना आं हारसिङै एसेबो आं गोसो जाथाराखै आरोना ओंखायनो आङो थाङासैबो आङो लायासैबो अर्डार हैयासैबो मैया दाख्लै रायलायनायाव एसे सानदोंमोनबो आरोना लायनानै आं हारसिंनो माबानोसै नामा हाफैनोसै नामा बाट आं आरो केकखौ जुदि हारसिङै हाफैयोबा आं आरो गावखौनो कन्ट्रलसो हासिननाय नङा आरोना सनाफोर आङो
ओंखायनो आङो नांला पार्सनेला थाथोंसै बेफोर बुस्थुखौ आं खालामला आङो होननानै जास्ट सानैजों उइस खालामलायनानैल' जोङो माने गोसोखौ बुरखायनानै दोनबाय आरोना सोनाफोर माथो खालामनो उफाय गैया जोंना संसारा बिदिनो ओमफ्राय गोसोखौ दुरबलबो खालामनो हाया फिसाज्लानोबो फरिखा सोलिगासिनो दं गथ' गोरलै दङ बेखौबो सामलायनांगौ एनिभार्सारि दुखु दाहा बेफोरखौ दोनथ'बाय आरोना सोनाफोर स' ओमफ्राय आङो नोंसोरजों बेखौनो शेयार खालामबाय गाज्रि मोननो नाङा माने शेयार खालामथावथाव नङाबाबो आं खालामबाय आरोना सोनाफोर आं बोरायजों रायलायनानैहाय भिडिअ कल रायलायनायावसो आंनो एसे देलायदोंमोन ओरैनो गोसो जानानै भिडिअ कलिङाव एसे देलायनोसै होननानै ओमफ्राय आं देलायनानै ओमफ्राय भिडिअखौबो आं खालामनाय जाबाय आरोना सोनाफोर दिनैनि दिनावनो सनाफोर आं हिन्जाव गोदान जादोंमोन दिनैनि दिनावनो आंनि बोरायजों आंजोंहाय जोङो एकदम गोरा मोनसे बन्धनाव जोङो बान्धिदोंमोन माने रायजो राजाखौ साखि दोननानै गोसोआथ' जोंना बहुद आगोलावनो गोरोबखादोंमोन खिन्थु दिनैनि दिनाव 11 डिसेम्बरावहाय जोंनि हाबा जादोंमोन आरोना सोनाफोर आंनि बोराया आंखौ रंजा बाजायै आंखौ बिराद बरायदोंमोन गोसोखांनाय फैयो मोथो मोथो आरोना सोनाफोर अब्लाबो खाथियाव गैया ओमफ्राय आङो दिनैथ' जोंना 10 बोसोर जाबाय नालाय आङो ओमफ्राय जुग जुग बोसोरसिमावबो आङो बे निभायलांबाय थागोन आरोना सोनाफोर आंनि बोरायजों आंजों जों निभायलांबाय थागोन एन्ड आंनि बोराया बारग'नो नागिरबाबो आं खानानै लाखिगोन सोनाफोर बारग'नाय नङाना जेब्ला आंखौ जेब्ला बियो बे बन्धनाव खाबाय आं मानो बारग'होबावनो बारग'ला जों सानैजों जों नर्माल रायजो जालांबाय थागोन मोजाङै मोजां येस बानिनानैथ' आं लाखिखागोनानो संसारखौ जानो आगान होबाय जखन दिनैसिम 10 बोसोर जाबाय जखन सानै गथ' मोनबाय जखन थोबाय गथ'फोरा खिन्थु संसाराव आरो बहुद खामानि दंबावो मावनो नांगौ लागा सोनाफोर इसोरा बोर हरथोंसै नोंथांमोनाबो आर'ज गाबनानै होदो सोनाफोर दिनैनि दिनावनो आं हिन्जाव गोदान जादोंमोन दिनैनि दिनावनो आंनि बोराया आंखौ बिदि महर होदोंमोन बहुद गोसोखांनाय फैबाय मोथो मोथो गोसोखांनाय फैबाय आरोना सोनाफोर आङो ओमफ्राय गोसोखांबाबो खाथियाव गैयाना गाबनो ओंखारदोंबाबो दाबायनानै दोनदो अल इज वेल स' बेफोरखौ बाथो सोनाफोर ओमफ्राय आं भिडिअखौ दोनथ'नोसै मोनाबायबो उन्दुनोसैबो फुङावबो थाब सिखारनांगौ जायफोरा आंनि बे शेयार खालामनायखौ एसेबाबो गोसोआव टाच खालामबाय अननानै लाइक कमेन्ट खालामनानै गालांदो बेनिफ्राय सोरबा गोदान बुंनाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो सोनाफोर आंबो थांनानै खालामहैफिनगोन आङो भिडिअखौ दोनथ'नोसै एसेनोसै थेंक इउ स' माच